बेराम नायनो मेथाइ खनगिरि दिप्रुमा दैमारिया रांनि जेंनाजों गोग्लैदों। बिरनो गोसो जायो। मेथाइ खनगिरि आरो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी सेन्टारनि मेथाइ खनगिरि दिप्रुमा दैमारिया ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै दं। बिरनो गोसो जायो, रंजानो गोसो जायो। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर थानानि सिङाव थानाय हालांबारि गामिनि समेस्वर बर'नि बिसि दिप्रुमा दैमारिया गोबाव समनिफ्रायनो ब्रेस्ट केन्साराव गोग्लैनानै बि बरुवा केन्सार हस्पिटाल गुवाहाटीयाव फाहामथाय लागासिनो दं। दिप्रुमा दैमारिया रांखावरिनि आंखालाव गोग्लैनानै बेरामखौ फाहामथाय लानायाव जेंनाजों मोगा मोगि जानांदों। रायजो राजा आरो गोसो अनफावरि नोंथांमोननिफ्राय दिप्रुमा दैमारिनि बेरामखौ नायनायाव जाय जेरै हायो राङारि अनसुंथाइ एबा मदद खालामनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। लोगोसेनो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिफ्राय दिप्रुमा दैमारिनि ब्रेस्ट केन्सार बेराम नायनो मदद मोननो हास्थायदों। मा बुङो, दिनै नोंथांमोननि बिहामजोआ केन्सार बेमाराव भुगिनांदों, मा बुङो? खुलुमबाय रायजो राजा, नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो आर'ज गाबनायजों थाबाय। जोंनि बिहामजो दिप्रुमा दैमारिया, बिथाङा रेडिअ' आर्टिस्टमोन। बिथाङा गोबां दिननिफ्राय केन्सार बेरामाव गोग्लैनानै दङ। दिनैसिम मोजां जानायनि राहा लामासिम सफैयाखै। ओंखायनो नोंथांमोननि, अर्थात रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि मोनसे खावलायनाय, नोंथांमोना जेन जेरैखि हायो एसे जोंनि नैबे बेराम जानाय न'खरसिम बेरामखौ नायनो थाखाय बा फाहामनो थाखाय अनसुंथाइ मोनगोन होननानै बा बावहरगोन होननानै आङो आसा खालामनाय जाबाय। दा माबे मेडिकेलाव दङ? दा ओरै बि बरुवा गुवाहाटि केन्सार मेडिकेलाव दङ। बिथाङा जुजिगासिनो दङ बेरामजोंनो, मोजाङै हामनो थाखाय नाजागासिनो दङ। ओंखायनो आं रायजो राजानिसिम आं अनसुंथाइ आरो मदद बिनानै आंनि आर'ज गाबनायखौ एसेयावनो।